खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी उदालगुरि जिल्लानि बरसला बियाब दुलाराय बाथौ गथ' माइनाव आफाद आरो लाइमोन आफादा मैया खुंगा 23थि सावराय मेला गोजोनै जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला बियाब दुलाराय बाथौ गथ' माइनाव आफाद आरो लाइमोन आफादा मैया खुंगा 23थि बिमा माहारियारि सावराय जुथुम आरो लाइमोन आफादा सावरायनाय जुथुमाखौ जख्लापटा गुदि फरायसालिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै हाबाफारिखौ आबुङै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जाबाय। मख'जाथावदि बिमा माहारियारि एबा माइनावफोरखौ नखर संसार जानायाव सांग्रांथि लाबोनाय आथिखालनि समाज थासारि आरो इयुन जोलै गथ'फोरनि गोग्गो इयुन दानाय आरो लाइमोनफोरखौबो सांग्रांथि लाबोनो बाथौ धोरोमारि आसार खान्थि धोरोमारि बोसोनजों गुवारै सावरायनायखौ नुनो मोननाय जायो। बरसरा दखरा बाथौ गौथुमनि माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि हाबाफारिखौ लानानै ओनसोलनि मेलेमजिबि गसाइ सरगिरि बिथाङा मा फोरमायखो आबुङै जों मिथिना लानि। হয় আজি বৰসলা আঞ্চলিক দুলাৰায় বাথৌ মহাসভাৰ মাইনাव আফাদৰ 23তম মাইনাव আফাদৰ বাৰ্ষিক অধিৱেশন আৰু লাইমন আফাদৰ 23তম বাৰ্ষিক অধিৱেশন তেখেতসকলে একেলগে এই নতুন পানবাৰী জখলাপটা LP স্কুল প্ৰাংগণত অনুষ্ঠিত কৰিছে। আমাৰ বৰসলা অঞ্চলৰ 21খন গাঁৱক সামৰি লৈ মাইনাव আফাদ আৰু লাইমন আফাদে আজি দিনজোৰা কাৰ্যসূচীৰে অনুষ্ঠিত কৰিছে। ৰাতিপুৱা 7:30 বজাত তেখেতসকলে বাথৌ ধৰ্মীয় পতাকা উত্তোলন কৰে। তাৰ পিছতে দ্বিতীয় কাৰ্যসূচী হিচাপে আমাৰ যিসকলে মাৰ্চেছ হৈ গ'ল তেখেতসকলৰ কাৰণে আমি এক্সট্ৰাকৈ পূজা পাঠ কৰিলোঁ। তাৰপিছত তেখেতসকলে মাইনাव আফাদ আৰু লাইমন আফাদৰ পৃথক পৃথককৈ এটা প্ৰতিনিধি সভা অনুষ্ঠিত কৰে আৰু এই প্ৰতিনিধি সভা 12টা বজালৈকে প্ৰতিনিধি সভা অনুষ্ঠিত হৈছে আৰু 1 বজাৰ পৰা আমাৰ মূল অধিৱেশনখন অনুষ্ঠিত হ'ব। এই মূল অধিৱেশনত আমাৰ চেণ্ট্ৰেল দুলাৰায় বাথৌ মাইনাव আফাদৰ উপসভাপতি চাংগ্ৰিলা বড় তেখেত উপস্থিত হৈছেহি আৰু তেখেতৰ লগতে ওদালগুৰি জিলা মাইনাव আফাদৰ সম্পাদিকা দীপালী মুছাহাৰী, ওদালগুৰি জিলা লাইমন আফাদৰ সম্পাদক কামদেৱ দৈমাৰী তেখেতসকল অলৰেডি উপস্থিত হৈছে আৰু তেখেতসকলে এই যে পিছপৰা গাঁওবিলাকৰ পিছপৰা মহিলাসকলৰ কাৰণে বা এই লাইমনসকলৰ কাৰণে কেনেকুৱা ধৰণৰ উৎসাহ উদ্দীপনা দি ঘৰখন ভালকৈ চলাই নিব পাৰে, নিজৰ ল'ৰা ছোৱালীক ভালকৈ পঢ়া শুনাত উপদেশ দিব পাৰে, সেইবিলাক লৈ তেখেতসকলে আলোচনা কৰিছে। আৰু এই অনুষ্ঠানত আজি যিটো মুকলি অধিৱেশন এই মুকলি অধিৱেশনতো আমাৰ ওদালগুৰি জিলা লাইমন আফাদৰ প্ৰাক্তন সভাপতি বিনয় মুছাহাৰীদেৱ উপস্থিত হৈছে। গতিকে আজি দিনজোৰা কাৰ্যসূচী আৰু একদম ধুনীয়াকৈ হ'ব বুলি আমি আশা কৰোঁ। दुलाराय बाथौ गथ' माइनाव आफादनि लेङाइ बुंथिगिरि जानानै आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जों बाथौआरि जानानै जोंनि बाथौनि सिङाव थानाय जिखिनि तत्व बितत्व आरो बिनि जि बोसोनबानिफोर बे बोसोनबानिफोरखौ लानानै जों सोलिलांनायाव जोंनि न'खरखौ दैदेननायाव समाजखौ दानायाव बा हारिखौ जोङो हारि हिसाबै सिनायथि होनो थांनायाव बे जोंनि बाथौ धोरोमनि सिङावनो गासैबो हाबनानै दङ। जेराव हारिमुनि फारसेनो नायहर बा धोरोम सिबिनाय जोंनि गानजोम गासै बिथिंखौ लानानै जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि हारिखौ जोङो हमथानानै लाखिनो हागोन आरो गुबुननि सिगाङाव जों गावसोरखौनो जों मोनसे गेरेमसा बर' माहारि होननानै सिनायथि होनो हागोन। आं बेखौ रायजोफोरनि गेजेराव फोरमायथिनो लुबैयो आरो बेवहा जोङो खुंगा 23थि बोसोरारि बिमा माहारि सावराय जथुम्मायाव जोङो माखासे खनला थानाय माइनावफोरखौ सांग्रांथि खालामनो आरो नखर संसारखौ दानायाव गथ' गथायखौ फोसाबलांनायाव लेखा फरायनायाव बिथांमोननो गोहोम होनो थाखाय जों दिनै बेबायदि सावराय मेलखौ ज' जानानै सावरायलायनानै जोंनि धोरोमजों लोगोसे
हारिखौ सिनायथि होनो जों दिनै बे आफादखौ लानाय जादों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।